मोनसे दुखुनांथाव रादाब क'क्राझार जिल्लानि बिरदाव बसुमतारीया गोबाव समनिफ्रायनो पेनक्रियासआव इनफेक्सन सोमजिनानै रां रुफानि आंखालजों भुगिनानै दङ। क'क्राझार जिल्ला फुखागाव गामिनि रुंसारि आंसें बसुमतारी आरो बिमा नाबले बसुमतारीनि 26 बोसोर बैसोनि फिसाज्ला बिरदाव बसुमतारीनि देहा सिङाव गोबाव समनिफ्रायनो पेनक्रियासआव इनफेक्सन सोमजिनानै भुगिनानै दङ। नखरनिफ्राय फोरमायनाय बायदिब्ला बिरदाव बसुमतारीया गोब्राब जाथारनायलाय थांनाय 31 डिसेम्बराव क'क्राझारनि बेसरगावआव थानाय मेडिकेल कलेज हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जादोंमोन। नाथाय डक्टरा हानाय नङा होननायलाय उनाव बरपेटा जिल्लानि फखरुद्दीन आहमेद मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फाहामथाय होनो थाखाय थिसननाय जायो। आरो गोबां रांखावरिनि आंखालनि गेजेरजों फाहामथाय होगासिनो दङ। नखरा फोरमायबावनाय बायदिब्ला गोबां रांखावरिनि आंखालाव बेरामिखौ फाहामथाय होनायाव जेंनाजों भुगिनांबाय। गोग्गो देहायाव लाबोफिननो थाखाय हाथाय बाजारफोराव डनेशन बक्स लानानै अनसुंथाइ खांगासिनो दं होननानै फोरमायबावो नखरा। बेनिखायनो दुखुथिया नखरा गासै रायजो राजाफोरखौ थाइसे थाइनै रां अनसुंथाइ हरनानै मदद खालामनो थाखाय खावलायहरदों आरो आथिखालनि बिटिआर सरकारखौबो बेरामिखौ फाहामथाय होनायाव रां अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। स्क्रिनाव होनाय बेरामिनि बिमानि बेंक एकाउन्ट आरो नखरनिनो सोद्रोमा कमिक बसुमतारीनि QR क'ड एबा UPI ID आव रांखौ सोनानै हरनो हागोन आरो नखरनि जानबुं अनजिमायाव खौरां लाहरनो हागोन। गिबियावनो खुलुमग्रोनाय थाहैबाय। जोंना बिरदाव बसुमतारी बिथाङा दाखालि 31 थारिखआव मोनसे गिदिर बेमारजों भुगिनानै बेसरगाव मेडिकेल कलेजाव दंहैयोमोन। दा बिथाङा सिगांनिफ्रायनो एसे लोमजाबोखानाय हिसाबै मेडिकेल कलेजआ बेसरगावआ फाहामथाय होनो हायैयाव जोंखौ बरपेटा मेडिकेल कलेजसिम रिफार हरनाय जायो आरोखि। आरो दा रिफार हरनानै बिथांखौ आइसि रुमाव बेसेबांबा गोबाव दोनहैनांदों। दा आइसि रुमनिफ्राय दा वार्डआव बहरनाय जाहैबाय। अब्लाबो नाथाय बिथांनि कन्डिसना मोजां नङा। दासिमबो फाहामथाय होनाया सोलिगासिनो दङ आरो गोबाव सम थाबावनांगोन होननानै डाक्टारफोरा बिथोन होदों। दा बिथांनि बेमारानो जाहैबाय नैबे उदै खंख्लायाव मोनसे पेनक्रियास होननाय दङ, बेनो आघात जानानै दङ। दा बेखौनो बिथांमोना नाजाबाबो हायाखै डाक्टार बिथांमोना। दा बेनि थाखाय जोंहा नखरा गोरिबथार हिसाबै जोंहा गोबां रां रुफानि गोनांथि जानायलाय जोङो नैबे प्रेस मिडियायाव बेखौनो होनानै जाहाथे रायजो राजाफ्रा जोंनो बिथांनि फाहामथाय होनायाव गरसे गरनै जाहाथे अनलायलायनानै डनेशन हरलायलायो, बेखौ जोङो रायजो राजाफोरनि गुरै खावलायनाय जाहैबाय। जेसेबां हायो जों सरकारनिसिमबो सरकारखौबो जों खावलायहरगोन जाहाथे बिथांनि फाहामथाय होनायाव जाहाथे माबा मोनसे सुबिदा हरो, बेखौ जोङो सरकारनिसिमबो खावलायनो लुबैयो आरोखि। रायजो राजानियाव जोङो डनेशनखौ एसे खांनायखौनो लाबाय, खांबायबो आरोखि। खांगासिनो दङ। जोङो रायजो राजाफोरनिफ्राय जा हायो जेसेबांनाखि गाव हेफाजाब होनो हायो बेखौ जाहाथे हेफाजाब होलायलायोबा जोंनि गोसोआबो गोजोनगौ आरो जोङो रायजो राजाफोरखौबो जों खावलायनो अननानै। खुलुमबाय रायजो राजाफोर, आंनि फिसा हौवानि थाखाय एसे अनसुंथाइ हरनांगोन बिटिआर सरकाराबो। बयबो नायनांगोन, आंनि फिसाखौ मोजां लाबोनो हानांगोन।
बेमाराव भुगिनानै दं साबसिननिफ्राय हामसिन खालायनानै लाबोनो रायजो राजाफ्रा थाइसे थाइनै मदद हरनांगोन अननानै। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना-जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि-फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन-सम्पथिनि जेंना, बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।